কখনখা অবনতি চিনি বুবাগারা পুইলারুন যখন তে চিনি শিকলার লকুর ককটি সাপকা খাইন বুবগারা ফেসবুকটি কক সাকা যদি লামচায় তিতলাং জায়গায় তংখাকায় বা রায়দা সবাই তলাং জায়গায় তংখাকায় অম নিনি कैंसेल खालायजानाय होननाय बुबागारा गिनो साका सालनि सिगांबो बुबागारा सावै दिखा किन्तु कखनखा अमने कैंसेल खायनानै थांका गायथिनि तो फुल फ्लेजेड ताबुबो इएम जों चंयाखौ संनाय बुबागारानि सा खामेनि कक जों बेबागनो सायमानो शुधु बुबागारा सिमिया चिनि राजमातानि सा खामिया अबाबो जतन सायमानो चंमारिनि उलन बुबाग्रा ट्रिटमेंट मा थांका बिनि माबो ट्रिटमेंट कई ओ जराव चिनि पार्टीनि बसे तै दुलनाय बसे साबनाय बसे जोंनो तै दुलुय लगी बसे नेट ब्लैके डिस्टार्ब खाय तंखा आबोनि बागै आनो मो थाक्सुङै थांगो हैकाय ताबो कखनखा जों जरा मारिनाय आं नंनो तिनि बसाव बुबाग्रा उसिगां जे सामानि न रगिनो साव जे लामचायतै खाय सेबुकलांजां मानि तिति एदिसिव आबो जरानि बिसिंतिनो बरनो कैंसेल खायरि जांनाय 120 जनानि बिसिंगो गोबांमा बरक दंगो जे बररक साल कलमा एदिसिव निनी DRWD खायै 10-12 बছर 15 बছर काय दंखा अमति बरबो खबजाक दं अमरंनो जासाय बासाय खायै ओ जे चाकरि तलांथिनि साबो साबो कबुल जाक दं बेबागनो न ताबो चेरि नायजागै दं चिनि बरं गोनां CM रुनेल बर्मा अमनतै व सालबुरुम न विभिन्न भावे खायै चेरि नाय दं एवं जों मोटामुटी भावे अमन गराग याक्रि रमनानि बखागन थाङै दं चिनि बुबाग्रा दातिनो हावा फायनाय बिनि सा खामिया बबाय मियाबो कक सालायो कखनखा ताबो जत सिकलार जारा बेकार दंनाय नर किसा खालगै दंदि अमनि व्यापार एदिसि गराग यापिरि नरमनाय आगिउ जखन साबजेक्टिव डेपुटी पिउनि एग्जामिनेशन पेपर क्वेश्चन पेपर लिखा क्वेश्चन काखा लुकर खरांति साका चिनि बुबाग्रा आफरुन आबनो कैंसेल खायरि एवं जे कमिटी तंगमानि अबनब पटने हयते बनरनब सरगिरि जाखा अमति खायनो एसिस्टेंट इंजिनियर रंनि गोबां पोस्टनि जे कतलां मानि अबब आफरुन बुबाग्रा गराग यापिरि रमै आबनो कैंसेल खायरिखा ताबुक खालायजानाय दलसा बरक अमनतै कोर्ट केस खालायजा ठीक दं जों कोर्ट चिनि एडिसि अथॉरिटी आबोनि जवाब बिनायनि बागै तियार दं नरक खोनावानो नुगानो जों कोर्ट तामो जवाब दि आबोनि बागै एडिसि अथॉरिटी तियार रंजाकनो जों नुखा किसिसा बरक जे बरर साल कलकमा लुकुरंनो चुकलि रि तंनाय पदरे पदखा फेम लगै तंनाय अमते किसा बरक अबनो तयै कायसा चान्स नावै मुभमेन्ट खायनानै होनै कयेकटा जायगा बर मिटिं खायजा प्रथम हेरिटेज पार्क आगरतलानि आरो मिटिं खालायमानि जों सायमानखा जेनजि हायकायै मुभमेन्ट एडिसिनो गेरेबनाय जों आरो थांगांखायता याकारिया आमतिरा गोबां मा बरमनि आरो कक्साबो जाब्लायो होनै जों खोनाखा बरनो उपलब्धै साबो दागरै तो
sabo sukli ditong abo sing jotono siu sing jotono siu siyaung ya borongni Facebook page botong bongni Facebook o salkisa sikang kaisa Facebook o borok khorang tipra sawo pus kaisa ruis tam saka seprangnai tabugle kamio phaikai seprangnai sabno seprangnai khorang tipra sa je Facebook চালানাই bo sabo sing siu ঠিক আছে seprangnai sabno norok seprangnai hingka abo sing buji yaungya তবে জরা ফাইকাই নরবো সাইমানাই সাবো রিফ্রেকি সেপ্রাক যাক আফুর জয় বুজি মানানি जों गोबां मानो साइमानो तिरफोरनि लाइबुमावो जों गोबां मा साइमानो साबनि रिजिमो तिरफोरा सरक सबसे बेसि डिप्राइभ खालायजाखा 100 जना चाकरिनि बिसिंगो 31 जना एडिसि खापानो तिरफोरा सरक चाकरि मानो आलाय बुमारो ताबुंनि जरानि सिक्ला रखैतो साइमिया आगिनि जरानि बररक बरक जतनो साइमान चिनि निजिनि एडिसि तिब्रा साबाय नायकल जा অথচ চাকরি হিংকে जों आरो बसे जेखाने जों आरो 80% ऊपर चिनि तिब्रा सरक दंबो चाकरिके जों 31 जना सेमान o raidar no edisi elaka o sabo thepawo itanitha obo jottono mungkhui sanani nanya borong jottono siniwo borong jottono tipra sarak siniwo o bororogno ক্ষমতা गोमाजां माने याबुलो तिनि पदरे पचुकली रुइ नायखा फेमलगै नायखा उंलिया पतिते चंग मारिवो लुकुरक बाय बुट दिया खाय मेचेन जाखा ओ बररंनो ताबो अमनतयै किसा कलकाति नारे बिदं आं सानानि नायो लाइबुमा फिलि जतन साइमानो लाइबुमा नि कगनो सानन थांगा काय गोबां मा कगनो बुसकांनि सालो साजाकनाय नरं मनेता खायदि नंनि सिमि नंग यागो सिमिनो लाइबुमा तंगु हने सिनि थाने लाइबुमा गरे हने नरका वानसुक दे सिनि थाने बो लाइबुमा तंगु जेतो जोंबो हा दफानि बागै खारि वइ चबा खालाय फैनाय ताबो पलिटिक्स जों फैनाय नरंनि आगिनि कसाम पेपर काटिंग हाय सिनि थाने बो तंगु आनि थाने बो तंगु पेपर काटिंग नंनि लाइबुमा नंनि जरावो तामु खालायजा अबंखौ अर गोबांमा बरक साका जे क्वेश्चन पेपर नतयै बा चाकरिन को नतयै खोक्सितरा गोबांमा बरक साका तिब्रा मथा बाटपार पार्टी बुबा गरताय पुइतु सालिया रंजित देवबर्मा कंटेंट क्रिएटर अमर जिते खुक सितरा साका नों वान सुगै नदि नों बल लेभेल नि जोंनावनो फिरगै मानो किन्तु जोंहा लेभेल नि बर' गिया जों साइमानो लेभेल नि बर' कायसा स्टेप गतम नरगाहाय जों कमेन्ट खाया नोंआनो नों आं कुनु जागा कमेन्ट खाया खायनायनि प्रयोजन करे तबे सिनि सिखलारनो तेरखाय लाइबुमा साइमानि बागैसे आं फेसबुक तै पोस्ट खायदों आगे कुनु फेसबुक करे किन्तु चिनि बुबाग्रासे आनो फेसबुक खुलंनायनि बागै साव बसे आनो फेसबुक खुलगै निनि खानि कक सानानि बागै आनि खानि कक सानानि बागै बानो साव बुबाग्रा दागिमान परेनो आं फेसबुक खालायो प्रवीण
Tripura bini ingkobo tamhena abono o je seprakna hin samani da Burma ঠিক আছে ফেসবুক লাইভ বনাই দङ नों tamo je nang post khaja salsa nang aboni wansungna nangana nang sabo nono sing kaham kan sini te borok sakatamo get at the plan bank thangka je kuno जों samungni kok sakakai je kuno samung butangni meeting rokni kok sakai post khaja kitab omodane get at the plan get at the plan ni byaparo to जों agibo post khaja agibo kok saka bubagara sakable ang nijibo saka tiprani bidan sababo to abno tei proshno rijakha dis allow khajago जों सानानै नायो जुदि चिनि प्रश्न से आरो जों माति साया हिंगाखाय जों बाहायके सानाय आनि कायसा प्रश्न नुखना त्रिपेटिक एकट चुक्ति खायफानो गेटा टिपारलेन्ट जों याकारि जाबो जों याकारो हिसा साका बुबा गरा सा साका गेटा टिपारलेन्ट याकारो हिने सुतरां किसु बरकनो सुकुलि रुवै अमतिखाय कक सारिनाय साबो कमेन्ट लिरनाय साबो जों गाहामखौनो सायमान दाबो फेसबुक दुइ एकटा खलबजाक दङ ठीक আছে जोंहाबो सायमान 120 जना जब नति मुभमेन्ट खालायनाय हनै जा प्रेस मिट खालायनाय बरंनि बेकग्राउन्ड बरक साबो अबो मोटामोटी चेरी नायमोन उलो जों सायमान खायदिनर मुभमेन्ट एडिसि अथॉरिटी तियार न दङ नरंनि मुभमेन्ट न एडिसि अथॉरिटी लामसंनान बागै तियार न दङ खायदि जों तो आबनि बागै जों किरु बा अंक मुंसाचिनि मानसुं माकरे नर मुभमेन्ट खायदि तबे अकक जों साबाना नरंन त्रिपुरा हानि त्रिपुरा सारो स्पेशली सिकलारो तिनिबो बुबागरानो न पुइतो चाइतम बिरोधी दल तंफानो सरकारी दल तंगनो बुबागरानो तापसुक जरा त्रिपुरा सानि बागै कक साइतम एडिसिनि करप्शननि व्यापारो साव गोबां मा किन्तु स्टेटगत गोबां सालब्रुम पेपार निउज काव आबनति केसपन कक सनाय करे एडिसिओ स्पेसिफिक बो जागाव करप्शन का साबो खायके आबो किन्तु पेपार गो फाया जखन पेपार फायो निउज र आबो चेरी नाय जाबो निनि विशेष कइरा जिति एडिसिओ जों क्षमता फाइप्रो चिनि जारा बरम गोनां इएम एमडिसि र बा सीएम इंगर प्रशासनिक दिक থেকে কিছুটা অভিজ্ঞতা কমনি বাগै প্রথম দিকে কিছু ত্রুটিংখা আবো অস্বীকার খাই লাভ করে কিন্তু তিরক খাই অবরণব সংশোধন খাইজাকা আর যে বড় রক্তিনে বুইনা সুকলি রিতঙ্গ বড় বছর বছর ত্রিপুরা শাসন খাইছা एडिसिनो बसर बसर शासन खायजा लाइबुमा फिलिनायदि बंनि आसक बसरनि लाइबुमाबो एडिसिनो ताम खायजा आताम प्रशासननि कतगुला जे नियम कानून रुल्स र स्नाम जागिया साइक्री एडिसिओ तलां जागिया स्टेटनि डेपुटेशन रहर जाबो जतन एडिसिओ जे साइक्री खायनाय जतन डेपुटेशन स्टेटनि डेपुटेशन थां केंद्र ताबुंनि जे एडिसि जे नायकलि तंनाय एडिसि अथॉरिटी न स्वयं सम्पन्न नंगनान बागै रिक्रुटमेंट तिर खायै याफार नामानि दुर्भाग्यवशत क्वेश्चन पेपर लीक खायका
abo chingya kebo na kebo aro jorito tongo cheri naijakeman pore no tongkongo onek borok sabo je bono sabo onko khaika joto kokto porkash tuimeya আর আবার তুবনো কক যা administration bini nangmani tamu yapri romna abo nahari no tong tere khai tebo nahar jangnai ar শুধু এডিসি অথরিটি সিমিয়া गोबांमा एजेन्सि दङ साबो करापसन खाय तंखा साबो ताम खाय तंखा गोबांमा नायचमना एजेन्सि रबो मखल रिन दं सुतरां सुखली रुई बरनो स्रापसा नुरो थामस्ति खायरि मानो किन्तु सर्वक्षण मांगला सुखली যত জায়গাও চলিয়া হেমলকমা যত জায়গা চলিয়া অনেক বরক তিপ্রাম থানো সবাইনার বাগেই বইয়া প্রেরমখা এডিসি নির্বাচন আগে অনেক কিছু খেলাইজাখা এডিসি সময়ের পরে তাই ত্রিপুরা মহারাজা বুবাগ্রানি তাই কোনো ফান্তং লাখা ত্রিপুরা বো ফাইগলাখা অনেক বরং নেই অনেক ডায়লগ সিংখানা চংমারিব जों बुबागरा नीति दुलमा बाय ताई तिप्रा हानि तिप्रा सारो बुबागरनो लगिरिमा बाय हामजांमा बाय जों आगे निसाय तेव गाहाम रेजाल्ट खालामो 10 বছরनि उपर तिनि विलेज काउन्सिल इलेक्शन नंगिया खायनानै नाया हाई कोर्टआव थांगा तिति एडिसि अथरिटी ते बुबागरा हाई कोर्टआव सुप्रीम कोर्टआव थांगा सुप्रीम कोर्टनि खायसे रेजाल्ट मा खालामबाय बार्डिक मा खालामबाय फाइनाय सेप्टेम्बरनि 27 तारिख तिति एडिसि एलाकानि बिसि इलेक्शन 3 तारिख अक्टोबर रेजाल्ट सुप्रीम कोर्ट दायि खालामबाय तখন যে गोबां बर' साइतंखौ बिसि इलेक्शन दाव नखौ आबं लाखा अब गोबां बरंन साव नायगेराना बा सुप्रीम कोर्ट जेतो अर्डार इखा इलिगल माइग्रेंट को केबो तिसा नाय करे सेंट्रल नि मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स न हयतो अर्डार रिफाइनमेंट करे केब तिसाका जे ताबो सुकुली रि तंनाय सिकला रंना किसा सिकला रंना सुकुली तने बर खरं कायसब तिसाका इलिगल माइग्रेंट न तय सिं केस खायताबले आं निजे एमएलए तो तिफानो तो केस खायताबले हाई कोर्ट 3 मासनि आबोनिको फायता बरक जे रिप्लाई रिकाबो सिं सन्तुष्ट सुप्रीम कोर्ट सिं थानानि बागै रेडिं दं একটা केस खालायनानै हिकाय सुप्रीम कोर्ट थानानि हिकाय गोबां रां फैसानि ता गोबां डकुमेन्ट सापर्टिं डकुमेन्ट्स ना आबरनो थुमुय दंले हाई कोर्टनि केस न खानाकाबले गभर्नमेन्ट आबोनि जवाबनानै दिखाबले केबदा कक्ति साका तिनि गोबां बर कमेन्ट खाय दफा हा निंको सब साका इलिगल माइग्रेंट नति जोंनो साकानाबले बरकसा साका गोबां पार्टी दङ त्रिपुराव ककायसा साका गोबां पार्टी तिप्रासन नेता दङ अजमा दङ एमएलए दङ मिनिस्टार दङ साका একটা কক साया तांगै साया जों बिरोधी दल दङ सानाय क्षमता दङ जों सानाय चिनि मानथानि कगनो जों बगै थांगिया तिनि जे बररक गोबां मा खायै बुबागरानि बिरुद्धे तिप्रा मथानि बिरुद्धे चिनि एमएलए एमडीसी एमरंनि बिरुद्धे जारा कक साय दंनाय आंनरनो सानानै मुसुङो लाइबुमा उकलरनो बो फिलिनेने नांगौ बोसकांनि सिमिया गोबां मा लाइबुमा दं जे सुक्ली नेरंनि जराव ताबुनि तिति एडिशनल अपग्रेड खायनानै बागै सेंट्रलनि आफर कांग्रेस सरकार आफर दिल्लीव और प्रपोजल सकबायचा आफरनि चीफ मिनिस्टार तम साका
त्रिपुरा एडिशन तृतीय एडिशन अपग्रेड खालामनानै नागिर 2012-13 नि बन प्रपोजल फायो नायनायदि डकुमेंट्स मने खायो जे साइरि काकाय करिना हने तंबले डकुमेंट्स आफुरनिबो आफुरो ताम कमेन्ट खाके स्टेट गवर्नमेंट ताम कमेन्ट खाय रिपोर्ट दहका आ कपि रकम कपि सारसन कक साया जों जखन लोकनि बुसकांगो फायि कक साबाने जों डकुमेंट्स दैनो साव सुतरां सुक्लिनानै कलाय किन्तु हरसंनि थांफोराव थामुंनानै लाय कथि जे अर साका जे तामो हिमाने जे कायसा हासिंगो आं सामानि जे खरां तिप्रासा फेसबुकआव जेरनानै इमान बिनाबो तामो सोप्रांनाय ताबुले कामियाव फायखाय सोप्रांनाय मागि नखरिया ताबुक खेपे नखरका जों अनेक सोप्रांनायनो नुबैफैया एवं अब साब अब अपोज खाय अब जों सायमान आसिन नखक बन सानानै मुसुंगो साबनो सोप्राक जरा फायखायसे सायमाननाय नोंबोसो सोप्रांना करो जोंबोसो सोप्रांना करो आफ्रोचे मालायलायफ्रोचे तालायलायफ्रोचे बुजिवाना हिम्मत तंखाखाय आंनो साव सोप्रागनाय निनि जुदि हिम्मत तंखाखाय सोप्रागै नायदि चेलेंज दि साव सोप्रागै नायदि नों नागिरनानै ताबोतै सोप्रागनाय नों सोप्रागै नायदि ताइकायसा कखंखा जों आं ताइकायसा सानानै मुसुमानि कखंखा चिनि त्रिपाठिक एकर्ड न ताइकायसा सानानै मुसुं अनेक बरक साव त्रिपाठिक एकर्ड उनखा 6 मास निसेयाबो उनको खाय इमप्लिमेंट खानानै ककमन 2 बছर लाय थांका ताव माया ताता थकाय तांनि खाय मैया तिप्रासनि मानथायनि बागै हाथाय कतर बुबागरा तिप्रासा लुकरनो तै हांगार स्ट्राइक खालायैनो दिल्ली नगुनि त त्रिपाठिक एकर्ड उनखनाबले खालायकानाबले तिप्रासा मानथायनि बागै लैंड राइट्स रंनि बागै गोबां मा जे पॉलिटिकल राइट्स नि बागै न त खायकानाबले इमप्लिमेंट खायनै त बुबागरायाबले बत एग्रीमेंट खायनो दिका मानथायनि बागै रिखाय त जों नाया हियाबले खालायदि जों सायनो तंग इमप्लिमेंट खायदि हिने ताबु खालायने रसे खालायंके जों ताम खायनै सादिनो र चिरा खगिन तंगले जॉइंट वर्किंग ग्रुप मीटिंग कयबार खा आं निजेबो थांगो बुबागार आनो सुक्लां थां जों ताबु साय तंगले खायदे जों माना मुसुं सुका चिनि लैंड राइट्स जों माना मुसुं सुका हाकमा मानि यागुलो तिप्रासारा कामियाम चे थांगे नगो जागा गोबां दखल खायजा मुं करै प्रचार करै खास नेशनल हाईवे थांगा रांमाया गोबां मा जोंजा जों मालाय फेस खायो लुकरंनि बुखते खानाव त्रिपाठिक एकर्ड थामिके बुबागरानि सायाम खाहायदा बिनि बुलुं खाहायदा अननाय खाहायदा जों साइ तंबले खायदे हिनाय के खायने खाय ताबो ताबुक निनि गवर्नमेंट सिक नायनाय ब्ले बरिया हंजाखाय आबन बागै जों गवर्नमेंट रो फायजा हाप हंजाखाय खायदा मानो हने आबन बिसिंगन न नुखनाब्ले कायसा तिप्रासारं कक दंगो मुसुक माइसावानो हने बेरारि माने बेरासे कलायसाव जे बुवारक न बुइबाय कक्सिं जागिया उनाय बेसरे क्लाय तंनाय न बुबागारा तुबै सलाम का बनो बस बुबागारानि बिरुद्धे तिप्रा मथानि बिरुद्धे तिप्रासारनो सेकांनानि बागै चाइदबो अमनिसाय तिप्रासारनि कपाल हामनि कपैताम दं सादि
त्रिपेटी एकट खालायै बुबागरा अननाय दांखा नरक सादि जों सरकारो गृहफोर 2021 एडिसि बुबो जों कोन मायांगै नत जों बिरोधी दल दं जों साइसुनो बसा खाबले आफुरबो एलायन्स खायना बागै जों गोबां मा बुबागरा न साखाब खायाब्लेसे 2023 जों खायाब्ले एকক भाबे तिप्रा मथा बसाव 2026 एडिसि बो जों साइसुनो बसाव सराय सराय कक बुबागरानि चिनि जतनि सराय सराय कक तिप्रा मथानि जत लिडारनि सराय सराय कक तिप्रा मथानि जत एमएलए एमडीसी एम सीएम नि जतन चेयरमैन जतनि न थाइसा कक इमप्लिमेंट खालायदि आ तिप्रा सरकनो कोन मुंसा जुदि मुंसा रिया हंजाखाय जों केबो बे एलायन्स खायगला तिनिबो साइ दङसं बै बुसकांनि इलेक्शन बिसि इलेक्शन तैबो गोबां बर कक साव तिनी फेसबुक लाइबो फायै इंटरनेट कनेक्शन ब्लाइके हामिया नेटवर्क ब्लाइके हामिनि बागै ब्लाइके डिस्टार्ब खा ताबो बनरंग सानाय तिप्रासानि मानथाय जुदि कोनो मुंसा जुदि रियाखाय तिप्रा मथा नतयै बुबागरा केबो बाय एलायन्स खालायगला अमा सराय सराय क बुबागरा राजपरिवार नतयै बुबागरा नतै गोबांमा बर खोक सितरा साव गोबांमा बर गोबांमा लिडार गोबांमा पार्टीनि लिडार र बुनि दखनि तो बात नरेगा तिप्रासा लिडार र गोबांमा खोक सितरा साव किन्तु बंनि निजिनि साकनो वान्स बुइनायदि बं वान्स सुदनाय बंनि लाइबुमा ताम बर खायफैजा ताम खलायजा तिनी जे मोबाइल यागो तयै जे बिबन पोस्ट जे कमेन्ट हामियारिनाय नर निजे न साइनाय ना नर निजे न नायदि गोबांमा ताम खायजा ओ जेनिनि त्रिपेटिक एकट न तयै 199 ता कमेन्ट फायजा दयाल जमातिया उदयपुरनि ताम साका बाटपार जा बिनि कमेन्ट तामखा दयाल जमातिया ताम साका उदयपुरनि ताम साका बाटपार जा तै कुन कमेन्ट करे बिनि पोस्ट बिनि कुन फोटो करे तै कैसा स्टाफ साका रेखा रानी देवबर्मा दूर फालतू ठकायनानि जागा मानलिया दा बिनि कोनो उनकवा फोटो करे जदु देवबर्मा बिहिनि फोटो बसा खेबजा जा अल नाय नायखा बिनि बसा आमासाना न जनवाइसा खेबजा मुसु नरकटाय बसक ठकाय सिनाय अबर बसिरेनि नरकटा बुजिनायसिदि नर बुजिनायसिदि सुतरां ताकुर आहायपानो जों दफानि बागै बुइताम हिनि दं जोंहाबानो वानसुगिया जों दफानि बागै कक साइ थानाय गोबांमा बर गोबांमा कमेन्ट खायनाय न जायगा दंनाय न किन्तु जखनते चाय फायो आफोर जत क्रेडिट नाना मुसुं जतना क्रेडिट नाना मुसुंगो ना दिसें कोनो आपत्ति करे आं तेबो किसा सानानै नायमान जाखाय तिनि गोबांमा न साजांनाय दङ किन्तु अबरावनो सालिया आनि रामचन्द्र गाटनि लामारावनो तै किसा कक साबानो चिनि आनि राम विधानसभा केन्द्र पागलाबारी निसिमी दंगरबारी किसुदिन नागे फेसबुक रग आबरिखा आनि पोस्ट रग कमेन्ट लिखा आं लामानि बिबनो जे कमा रग रिखा आं मुं सालिया पागलाबारी दु दंगरबारी जे लामा अम 2024 न लामानो स्लामनान बागे सेंसन किन्तु गभर्नमेन्टनि लाइन गभर्नमेन्टनि जे गाइडलाइन अ गाइडलाइन मते खाय आरो केवल लामा रिनानै नाया जागा रिया लामा स्लामनानै गभर्नमेन्टनि गाइडलाइन मते हंखाय 4.5 मिटार नांगौ ड्रेन बाखौ बागे 6 मिटार नांगौ जों चाइतो खा
जागारि आंखे तो बाइके आर स्लामना बा बिनि मते के तो लामा लागले चिकन सासा खाइ बिना जागाव जुदि ब जागा सिरिया हिंके काय बाहाय काय जों लामा स्लामनाय ताय कायसा सिबुक खर त्रिपुरा विधानसभा आं पुला कि साका आंगा पारा मिटिं खायफोर कगरि कामन दङ नोंनो गामि लामा हामियानो लामा स्लामरिनो आरोब yang habdrobo kisasa jaga chini boror gama lama sedere boundary wall pakaslam bound lama sedere koi kai ni phi kon jaga 3 meter lama kaya tam khai piece khai ri nai government ni guideline bai tobe khasrang mani ko tabuk lukurok ter kha bujikha lama rina ni bagai जागारिना नि बागै लामा नि बागै जागारिना नि बागै ताबो बुस्कांगो आगोलाय फिटे चिबुक खरने लुकरंना आं सानाने नायो दरंनारो जागाम जुदि रिखाखाय दातिनो नंग कामे लामा बिसखारि दिजानाय एबं आबो जतनि बुस्कांगो न तबो नंलाबो स्लामजानाय गोबां मा लामा टेन्डारं जाक दं Wati ninggoy tapos slam jagya. Chini ampura tu paglabari bag alama tabo sara 5 meter khalai jangnai kotor thai slam jangnai. Tender ngi paikha samung tangnai contractor wati thangmai bagolo no September no hoite bodoi borok jengan. Omti haika kai kebang ma samung. Osikanggo ani Bidhan Sabha Kendro wo 3ta school रतनपुर बाइजालबारी तारपरे बर मैदान हायर सेकेंडरी स्कूल बिल्डिंग नक थांनानै आरो हलं थाइकायनानै चिफ मिनिस्टार थांखा गोबां बरकटाम कमेन्ट खायका आ वानसानो थाखाय तुबि आरो कारो तुब खाय अनेक सितर आं सालिया जों खाकसाबो खाकसिमी वानसुको चुबिया जिनि बरम गोनां जे चिफ हुइप Kolan sehara ni nogo besai tijaman perang tangka. Ani post tabu ko Facebook tonggo comment to buitam sikan orang nai nedi. Abo da nini get a different land. Abu ni besai tijaman nogo thangmani. Kaisa borok bo jes dokhan borok kono ko jes pon ko. Jeng Tripura Bidhan Sabha to jeng ek thangi ma thang. Bo khoroksa lokubai songja bo jes dokhan kono. Bini jora haimeni jora bini nogo thangai khasang marinani abosini daitto tong a daitto hinino binnogo ang thang abonotei gobang ma borok gobang ma hamya comment dikha wansugoi nedi borok bosreni borok gobang ma jora naikipka paithago ang tini bukuk sanjana kencharung mane rumnotei ki sana sanjana ni bufasungni nok ani Bidhan Sabha Kendro kinaro kalayo borokhe Koilanpur Bidhan Sabha Kendro kalayo nukung bilai biya lo tongo kubikok norni buskang sawana boni ration card porjonto buni yago bondo gurija খবর মানে চিনি ব্লক প্রেসিডেন্ট অলেন্দ্র দেব বর্মা তাইয়ানি তাকু আরো নিন ওয়ান্ডারলিংনি জিকু দেব বর্মা বড় খাইরক জায়গায় বং রেশন কার্ড ন সুরগই সানজানানো আগুলিতু ফাইনানে বনে রাং পয়সা করে খবর মানে এসে সুবাই খবর आं फेसबुकआव नुखा आइसुगो नुगै आं बखा तंमालिया आं थांगा हस्पिटालाव थाङै मालायखा बरबाय कक्साका बुंमाबाय कक्साका बनन नायखा এবং চুবানান বাগান ফেসবুক তৈব आं স্ক্যানার রেওই কব খবরনে স্ক্যানার আদিন आं চুবাই কাপা আনি যে থামতংসা মানসা চুবাই কাপা এবং বংনি বুসকাঙ্গন बुमानि बुसकांगन ताइ बिनि मामा दा साबो गानाव साब दंनाय बंनि बुसकांगन
आं कल्याणपुरनि MLA पिनाकी दास चौधरी माननीय विधायकनो आं कलकाय साका निनि केन्द्रनि सामजाना दा बर्मा खरकसा केन्सा बेमारक बेलाय कलाय तंखा बनि किसान नों सुबाय माखायसा के बसाका दादा बिनि बुफानो रखदि आं साका दिनो बुफानो रखदि हिने तेन दिनो रखनान बगे आं साका उसुक दिननि परे थांका 17 दा 18 दिननि परे आबो तावाइसा सावैसो आनो बरम गोनां विधायक MLA पिनाकी दास चौधरी आनो छाव निन बर टाबो फायाको आं तेसा बरनो साका थांनि थांका जेन बिनि नगो आदिनो बुफा थांगो गुमामाबो थांना बद आनो पिनाकी दास चौधरी फोन खायका दादा ओ बररो खायका आं बरनो चेक दि रखना दा नों साका आं 75,000 नि चेक दि रखना रखदि सुबादि नों बनो सुबाखौ बिलाइखा गाहामनाय आं ननो बिलाइखा हामबाय याफार 75,000 नि चेक दि अमदिखे गोबांमा बरनो आं साका आं बुंनि नुखुनि बरनो परामर्श बरिखा गोबांमा बरनो मुख्यमंत्री समिपेसु रखरै बै गोबांमा बरनो सुबासु मानखा आं बरनो साका प्रति बुधबार मुख्यमंत्री जे सरकारी क्वार्टार मुख्यमंत्री समिपेसु हिने आसुगो नर आरो क्लांथानि आं बिनि इंगनो पेस न सावै आं नंनि मुंनो दायरिवान बर थांलिया बर ताम खलायै बर बुम्बे थांलायका तत हस्पिटाल आरो थाङै आनो कल खायका सार जों अर फाइमाबा बर्ति सिमाय आं दंखाबले ताङै बर्ति माया कारण अरनि बर रेफार कागज लांजाबिया के नोंकिया साइरि आरो बुम्बे नि टाटा हस्पिटाल आरो सिनजाखै आं ताखौ सानाय एरपरे खाय बर आरनि गलाय फिरगलाय फैलायका चिनि ताखौ पहर विशाल संते कयेकजना बुंनि फेमिलि वो सुबालायखा बर आं नुखा आं नायो हरसाल कबगै लुकरंनो सा नेटवर्क डिस्टार्ब नि बागै बार खाय बन्दंगै थाङो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बुंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाय मासाव आव पहर ताबुं सिमिया बुनो सुबाय फायो आनि पारा गानावनो बिनि दादा आनि न गारि चालक माने बसाव ओ बेतन बायखाय आं पुसक काका आनि रावर डक्टरंगो आं रावरनि तिनी फेसबुक नि नोटेशन नुखा माजरा सिलजामनि चिनि पहर जोंनि विशाल माजरा सिलमान खादु खना जुदि केबो सुबावै दंखाखाय जोंथ' थाङै माया हयতো जों फैसा फेलेमनै सुबा कासोरसै किन्तु बरफ नुखुं याकारै बनो सुबाखा सामायनो रां फैसा लुकुरंनि थुमलाय माने लेखा मानो तैलेसे और पक बाङै फेमिलि बिनि मामा अमित देव बर्मा होननाय जे नुमाने जे अमरक जे सामानि मब्लायखाय चालिया आं आफ्रुबो बं फेमिलि साव जुदि नांखाय आनो कल खायदां सुबानाय जेखाना बरनो परामर्श रुय आनि कक्स नांलिया जाखाय आं आरनि बुतुलि फैखा गोबांमा बरक आन अर फायो आन MLA हस्टेल फायो आं साया गोबांमा बरक आन अर फायो बेमार रंनि कैंसर बेमार रंनि आं जेमाते सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैखाय बिति पाइमिया आन अर फायो आं जेमाते लेफ्टेलेमनि सुबाय रखर किन्तु आं कयनाय चिनि पहर ता विशाल न बखाता बायदि निनि नरंनि बखानो सबायनान बागै लुकुनो नरक हामजांमाननि अबनो लुकु बाय सेकांनानि बागै गोबांमा बरक गोबांमा सुक्रि दंमोन हामिया पक्सायमोन आहायबानो गायसा दं गायथर
नरनो नायखलाय दं ईश्वर नरनो नायखलाय दं नर खामारि माननाय नर जे बेमारनो नानायै सुबाय दंमानि सालसा अमनि प्रथमा लाइबुमा सैजागनाय नर टावान सुगदि नंनि प्रथमा सैजाग लाखिनाय नंनि लाइबुमा सैजाग लाखिनाय सैजागनाय अमनो नंनि थानायानो गोचार कप आं पाइना नागे आइना हाय तिप्रा हास्तेनि जत जेनि सिकला सिकलिरो जारा छेबुक नति तिते दिसिनि नतियै नर गोबां मा बखा रबनजा बखाव अस्तमनजा आं नरंनो सावो नरंनो आं कई सावो किच्छा जरा नासिंदे चिनि बुबागारा हास्तेव फाइद्रब जरा नर नासिंदे जों तामो यापिरि खाय तामो यापिरि काराग्रम नरं नायदि तामो यापिरि काराग्रम बुबागारा नरं नायदि बुबागारा न किसा जरा दि ताबुंनि जे तिति एडिसिनि जे अथुरि ताबु जों कमप्लीट खाइमाया को इएम रब दि मांगे बो फाइकेरि ना जों बुबागारा न क्रस खाइमाया तै दुलाय बसे भाइके जों बुबागारा न इंगुर खाइनाबा बुबागारा फायासाक जरा नर खालगै नायदि तिति एडिसि अथॉरिटी बुबाग्रा तामो यापिरि रम नायदि जुदि यापिरि रम याहाय नंनि तो लामा खलक जाक न लामा नखरि चबा खाइनानै नंनो तो केव कासुया जों तो नंनो खाइमे हिनि बसाया काय आबुनि बागै न दिनैनि फेसबुक लाइभ ते अमन आनि कयमन दंनाय नरक जरा किसा नासिंदि बुबाग्रा न फाइनानि बागै जरा किसारिदि ताई नरक जत्तन काहाम तंफुन दिनै बहर बाय बिसारनबो आं कासारनाय